बिटिसि सरकार भुटान सरकार लोगो नांनानै बेखौ जुदि प्रटेक्ट खालामाला जोंनि बे लालाय मालि बिथाया धंस थांसिगोन। दा मालि बिथायावहाय रेसन लाबोनाय जादों नै ओमफ्राय दा बेखौहाय नोंथांमोना नायलांलायदो रिलिफ केम्प बागमारा मालि बागमारा हाइ स्कुलाव बिथांमोना रिलिफ थादों बेयावनो ज' थालादों आरोना नै बेबायदि नै बेवहाय माइरं दैरं जाग्रा दा बेखौहाय सरकारि हिसाबै जोंनि बेंटल सार्कल अफिसनिफ्राय बिथांमोना दैथायहरदों आरो दिनै हरनाय हिसाबाव तिलापारानिफ्राय न'खरब्रैनो लालगुरिनिफ्राय न'खरथाम गोजोनपुरिनि 27 घर मालिबिटानिफ्राय 28 घर मालिबिटा गोविंदपुरनिफ्राय 26 घर मुक्तापुरनिफ्राय 7 घर बिथांमोननो माइरं दैथायहरदों आरो बेबायदि। ओमफ्राय ओरैनो आदा बेवहाय न'खर बैसे फेमिलिफोर दङ? बेवहाय सनापुर लालायनिफ्राय 89 हाउस हल्डार। आच्छा। बेनिफ्राय जय मा होनो दैमुगुरिनिफ्राय 14 घर गोविंदपुरनिफ्राय 26 घर गोजोनपुरनिफ्राय 27 घर तिलापारानिफ्राय 9 टटेल बुंनो थाङोब्ला आसे पासे 290 जननि खाथियाव 290 जन ने ओमफ्राय बेवहाय ओरैनो सानबैसेसिम रिलिफ थानाय जाखो आदा? दा बर्थमान मैयानिफ्राय आरम्भ खालामनाय मैया बिबान होनायखाय आं बे दायित्वखौ मावलांदों आरो गोजोननाय थाबाय आदानिसिम मिथिनायनि थाखाय। दा बेबायदिनो माइरं नै बेवहाय लाबोबाय आं आबैनाव मिथिनानै लागोन आबैने मा गामिमोन? गोजोनपुरि। ओमफ्राय न'आ एकदम लोमजोबखादों नामा आबै? लोमफ्राय दाउ अमाफोर गोजावाखै? दाउ अमाफोरा गोजावाखै? माइया गोजावजोब्बाय? ओमफ्राय न'आ अबेयावमोन? गोजोनपुरि ने? दा दुखुनांथाव माने गायखानाय माइफ्रा माने बे बोथोराव माइया बारे बारे हालेवनानै गायजाया जे खनसे गायबाय बेनो मानसिनि मोनसे थांनानै थानाय राहा। दा बेखौ ओरैबायदि भुटान हाजोनिफ्राय फैनाय मिथिंगायारि जाथाय जे संहार खालामलांबाय दुखुनांथाव आरोना लोगोफोर। दा बेबायदिनो बेवहाय दुखुनांथाव जिरायनानै दङ। ओमफ्राय आब'मोननिलाय मा गामि आब'? मा? दुथुपुर दहलाफारा गोजोनपुरि ने? ओमफ्राय न'फ्रा लोमजोबदों नामा आब'मोननिबो? लोमदों ने? आच्छा। ओमफ्राय ओरैनो दाउ अमाफोरथ' गोजावबाय खोमा? लालाय सनापुर। मा गामि होनदों? लालाय सनापुर। लालाय सनापुर। दा बेवहाय गोबां सुबुंफोर दङ होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरोना। दा 200निबो बारा बेबायदि। ओमफ्राय दा आङो मिथिनानै लागोन आब'मोननि गामिया बहायमोन? लालाय सनापुर ने? ओमफ्राय माबायदि लोमदों न' बांफ्रा? न'आव हाबजोबदों गासिबो दैफ्रा अमा दाउ गोजावदों सिनिबा आच्छा। हाग्रा गोजावदों दा थानो जायगा गैला आरो एकदम न'फ्रा जिथारजोबदों नामा? इन्जुरफ्रा जिबाय हानि इन्जुरफ्रा लालाय सनापुर ने? आच्छा। लालाय सनापुरानो ने? एखे लोगोसे ने? आच्छा। दा बेबायदिनो दुखुनांथाव। ओमफ्राय आनै नोंसिनि बेबायदि जानाय दैबाना लोमनाया बे खनसेल'ना बिनि सिगांबो जाखांबाय? आगोलावबो जाखांखाबाय। आच्छा सिगाङावबो जाखांबाय ना? आगोलबो जाखांबाय। गोजोननाय थाबाय। मादैमोननिबो लोमदों नामा मादै? आंनिजों न'आ ओंखामा संजालायाखै। ओंखाम संजायाखै ने? बेयावनो एखे सनापुरावनो? औ लालायनो। आच्छा। एखे दैसा गंसे बायदि सिथांखायो आरो गय बारि दाहार जाजोबनानै गासैबो लोमजोबदों ने?
नानि मोने मा गामि एखे ने बेवहायबो थालादों आरोना मोनाबाय थेवबो जोङो माखासे पपुलेसनखौ देखायनो थाखाय जोङो बे भिडिअखौ बानायनाय जादों दा नानि मोनेलाय मा गामिमोन लालाय सनाफुरनिसो मान नामा बांसिनानो ने औ ओमफ्राय न'फ्रा एकदम जिजोबथारदों नामा हाबजोबदों ने ओमफ्राय दाउ अमाफोराबोथ' गोजावलांबाय बायद' खत गहर अ साबा हिसे नाকি ना अ पानी हमासे ना কি নষ্ট বেৰাও গিছে না চ বহুত ডাঙৰ আহিছিল নেকি ঘৰ সোমাব পৰা নাই না একদম বাগৰাইছে না भुटान हाजोनि मादै माने मा गामि दैमुगुरिया बबेजों अ बेखौनो दैमुगुरि होनो ने अ ओमफ्राय ओरैनो अ बेजोंनो थाङो ने आच्छा औ ओमफ्राय ओरैनो मा मा गोजावलांनाय जाखो आब'निफ्राय दाउ गोजावदों ओमफ्राय जोंनि खाथिनिबो ना मागुरदों थांजोब्बाय गोजावदों ने गोजावदों खुरमार जाबाय जोंनि हाजोनि दै फैनायजों एखेबारे फुङावहाय ओरैबायदि देनो जोंनि कन्ट्रल खालामनो हायैनि देनो दैया ओमफ्राय एसे सानजौला ज्रय रानजोबो दाउ गोलै गोलै गोजावलांजोब्बाय अमा गोजावलांबाय सोरनिबा इन्जुरफ्रा जख्ल'बायजोब्बाय बारि बागानफ्रा धंस जाबाय गय बिफांफ्रा देरलाबायबाय हाफ्रा खुरलाबायबाय दा गोबां जोंनि फिसाफोर फरायनाय दं बिसौफोर दङ दा जोंखौहाय अननानै सोरखारा बेयाव लाबोना दोनफैथ'बाय हराव दैया बारा जाला खाख'नो राहा मोननाय नङा जोंनियावहाय बिराद माबा जागोन होननानै जोंखौ लाबोना दोनफैबाय खेमनि मानसिफ्रा गारिजों रोगादों ओमफ्राय ओरैनो बेबायदि दै लोमनाय रिलिफ थानांनाया देग्लाय फार्स्ट ना माब्लाबा बोसोरफ्रावबो लोमखांबाय माब्लाबा बोसोराव बै थांनाय बोसोरावबो थाबाय आं लेखा रोङा नालाय सनफोरखौ बुंनो रोङा खेबनै थांखांखाबाय आरो बै आवगायनि सिगां बिदिब्ला खेबनै लोमखांखाबाय आरो ना नै बेजोंहाय खेबथाम जाबाय नामा बेजों खेबथाम जाबाय ओमफ्राय दा जोंनि बिटिसि सोरखार भुटान सोरखार लोगो नांनानै बेखौ जुदि प्रटेक्ट खालामाला जोंनि बे लालाय मालि बिथाया धंस थांसिगोन ओंखायनो जोङो बेयाव थानानै निरिफ थानानै दालि आलु जानानैहायबो जोंहा संसस्थ' गैया अननानै बिटिसि सोरखारजों ओरै भुटाननि सोरखारजों अननानै जेन बे प्रटेक्टखौ होयो अब्ला जोंनि बे थांनानै थानो बिसौ फिथाइ फिसाफ्रा फरायनायाव धंस जाया आंनि खावलायनाय अननानै गोजोननाय थाबाय आब'निसिम दुखु प्रकाश खालामनायनि थाखाय